आच्छा बेवहाय मा जाथाय जादों? इयाय मानासनिफ्राय ओंखारबोनानै मासे मुफुरा गुनायाव नांनानै दङ। दा इखौनो रायजोफोरा नायनो फैदों आरो सानब्रैयानो जाबाय नांना थानाया आथिङाव एम्फौ नांलायनाय। बेखौ थाखुमाफारा होननानै बुंनाय जायो। मानास नेसनेल पार्कनि खाथियाव थानाय थाखुमाफारा गामियाव औवा सिङाव दंफैयो नांनानै। बेवहाय हाग्रा बिफाननिफ्राय नुजाथि फैदोंना फैयाखै नामा फोरमायगोन? फैबाय अलरेडि दंफैखायो। दा रेन्जार फैबावनो दङ। रेन्जारा फैनानै बेखौ मा बेबस्था लायो दसे उनाव। बेहाय मुफुर मासे मानास हाग्रानिफ्राय ओंखारनानै फान्दाव नांना दं। सानथाम सानब्रैसो जाबाय मुफुरा फान्दाव नांना थानाया। मिथियाखैमोन दिनैसो नुदो सासे गामिनि मानसिया बारियाव खिनो होनना फैनायाव नुदो। नाथाय इखो गियाखै नामा मानसिफोरा? मानसिफोराथ' जोबोर दावराव दावसि गिनाय उन्दुनो हाया हराव सोरबा एकदमबारे दिननि मोनायावबो सासे बुरै मानसिनि इन्जुरखौनो बुफ्लंजोबदो मुफुरा। दा गोबां मुफुर बिदिनो बारि हाबना दंफैयो मानास हाग्रानिफ्राय ओंखारनानै। बेखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ मोजां नायनांगौ। लोगोसे बिसोरो मोजां डिउटि होनांगौ। हायोबाथाय बेखौ ओंखारनो हायि राहा लाथारनांगौ। नङाबाथाय गामिनि थासारिया बिराद गाज्रि जागोन। दा दावराव दावसिनि गेजेराव एकदमबारे गिख्रंथाव थासारि जाना दं।